गोलाव समनिफ्रायनो रायलायबोनाय जादों जे आसामनि एसेम्ब्लियाव BPF नि साथाम MLA खौ फ्ल'र क'र्डिनेसनाव लानायनि बाथ्राखौ जों मोजाङैनो सावरायदों आरो बे हिसाबै बिथांमोनखौ मैया लानाय जाबाय। दा फैबाय थानाय समाव बिथांमोना बोरैहाय खामानि मावो बिनि सायाव सोनारगोन। दा बिथांमोना जिहेतु थानो लुबैदों रुलिंजों आरो गोदोनिफ्रायनो बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि जि मोनसे मट' जे रुलिंजों थागोन होननाय दा बेखौ लानानै बिथांमोना एप्रच खालामदों आरो बे हिसाबै फ्ल'र क'र्डिनेसनाव बिथांमोनखौ लानाय जादों। दा बेखिनियानो खोथाया, बेनि अनगायै जेबो गैया आरो बेखौ UPPL BJP बयजोंबो सावरायनानैनो बे थांखिखौ लानाय जादों। बेबायदि जेबो खोथा जायाखै BTR आव, बेबायदि जों दाबो सानाखैबो बा बेबायदि परिबेसबो फैयाखै। इयुनाव बेखौ सानगोन जों। गोलाव समनिफ्रायनो रायलायबोनाय जादों जे आसामनि एसेम्ब्लियाव BPF नि साथाम MLA खौ फ्ल'र क'र्डिनेसनाव लानायनि बाथ्राखौ जों मोजाङैनो सावरायदों आरो बे हिसाबै बिथांमोनखौ मैया लानाय जाबाय। दा फैबाय थानाय समाव बिथांमोना बोरैहाय खामानि मावो बिनि सायाव सोनारगोन। दा बिथांमोना जिहेतु थानो लुबैदों रुलिंजों आरो गोदोनिफ्रायनो बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि जि मोनसे मट' जे रुलिंजों थागोन होननाय दा बेखौ लानानै बिथांमोना एप्रच खालामदों आरो बे हिसाबै फ्ल'र क'र्डिनेसनाव बिथांमोनखौ लानाय जादों। दा बेखिनियानो खोथाया, बेनि अनगायै जेबो गैया आरो बेखौ UPPL BJP बयजोंबो सावरायनानैनो बे थांखिखौ लानाय जादों। बेबायदि जेबो खोथा जायाखै BTR आव, बेबायदि जों दाबो सानाखैबो बा बेबायदि परिबेसबो फैयाखै। इयुनाव बेखौ सानगोन जों। गोलाव समनिफ्रायनो रायलायबोनाय जादों जे आसामनि एसेम्ब्लियाव BPF नि साथाम MLA खौ फ्ल'र क'र्डिनेसनाव लानायनि बाथ्राखौ जों मोजाङैनो सावरायदों आरो बे हिसाबै बिथांमोनखौ मैया लानाय जाबाय। दा फैबाय थानाय समाव बिथांमोना बोरैहाय खामानि मावो बिनि सायाव सोनारगोन। दा बिथांमोना जिहेतु थानो लुबैदों रुलिंजों आरो गोदोनिफ्रायनो बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि जि मोनसे मट' जे रुलिंजों थागोन होननाय दा बेखौ लानानै बिथांमोना एप्रच खालामदों आरो बे हिसाबै फ्ल'र क'र्डिनेसनाव बिथांमोनखौ लानाय जादों। दा बेखिनियानो खोथाया, बेनि अनगायै जेबो गैया आरो बेखौ UPPL BJP बयजोंबो सावरायनानैनो बे थांखिखौ लानाय जादों। बेबायदि जेबो खोथा जायाखै BTR आव, बेबायदि जों दाबो सानाखैबो बा बेबायदि परिबेसबो फैयाखै। इयुनाव बेखौ सानगोन जों। गोजोनथाव खौरां! गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सौफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।